खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोननि सिगाङाव आं नै मोनसे आनबक्सिं खालामनानै देखायनो नागिरदों। नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय। आं मा बुस्थुखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों नोंथांमोनहा नायबानो जाबाय। मा बुस्थु बेयो नोंथांमोनहा नायफालांनो हागोन। आं मा बुस्थुखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों नोंथांमोनहा नायबानो नुलांगोन। बे जाबाय मुलि, बे जाबाय कलम। नायलांदो लोगोफोर, फ्लिपकार्टनि नङा दे रायजो राजा नोंथांमोन, आंनि साबस्क्राइबार लोगो नोंथांमोन। बे बाय पस्टजों फैनायसो। बे जाबाय लंपेन्ट, बे गस्ला, बेबो लंपेन्ट, बे मबाइल, बेबो गस्ला, बेबो लंपेन्ट, गस्ला, बेबो गस्ला, बेबो गस्ला। बेनो गासै मोनसेखौ मोनसे, मोननै, मोनथाम, मोनब्रै, मोनबा, सयथा, सात, आठथा। ओमफ्राय बेखौथ' मिथिखाबाय, मुलि गगा मोननायाव जाग्रा, गारमा सानाय, गगा मोननाय, गुजुनायाव जाग्रा। बे कलम 1 2 3 4 5 6 7था दं। ओमफ्राय नैबे नकिया मबाइल, बेनो मबाइलानो। चार्जार, दामा सांलादों नै।